आसामनि बे बेंटल सेरफांगुरि गामिनि दरब्रै गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि मेल जुथुमदों नोंथांमोना बेवहाय गाहाय आलासि बा आलासि महरै बाहागो लाफैदों मा बुंगोन सार? दिनैहाय बे सेरफांगुरि हालामाव आरो बे हालामनि गासै दरब्रै गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद, चिरां जिल्ला ट्राइबेल संघजों लोगोसे गोबां जिल्लानि बुद्धिजिबि, मेलेमजिबि, सानसुमै बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै ज' मोनसे थासारिखौ सायाव सावरायनाय जादों। मानोना दाखालैसो बे गामिनिफ्राय सासे बिनानावा माने इनाय अयनाय भाबै माखासे गुन्दाफोरनि आखायाव जि मोनसे जिनाहारि जाथाय जानानै थांबाय आरो बे जाथायनि जि मोनसे न्यायनि बेबस्था, जि बिसारनि बेबस्था बेखौ जों फैबाय थानाय समाव बोरै बोरै मोनफुंनांगौ बेनि सायाव एसे सांग्रांथि मेल आरो फैबाय थानाय समाव जोंनि गथ' गथाय, जोंनि फरायनाय बिनानाव बा जोंनि समाज, जोंनि ओनसोलखौ बोरैहाय रैखाथि लाखिनांगौ, बोरै सान्थियै, बोरै गोजोनै जों जौगानांगौ बे गासै बाथ्राफोरखौ लानानै जोङो बेक्तिगतनिफ्राय जागायनानै सामाजिक बिथिं आरो जोंनि आफादफोरनि बिथिं बा हारि हिसाबै जोंहा मा मा मावनांगौ बिबान दं, मा दायथ' दं बिनि सायाव जों थन्न रायलायदों। जों सांग्रांथि होदों बिथांमोनखौ। बेवहाय दिनै बयबो दुखुनि समाव आरो बे मोनसे निदाननि समाव रायजो राजाफ्रा लोब लोब गथ' गथाय, सेंग्रा सिख्ला, बोराय बुरै आरो गामिनि गारजेन बिथांमोनाबो ओंखारदों। जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोनखौ जोंबो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफाद हिसाबै बर' माहारिखौ जोङो गोजौआव लांनांगौनि थाखाय जोंनि गथ' गथाय फरायनाय, जोंनि समाज बेबस्थाखौ जों थिग खालामनायाव बयबो गोख्रोङै दायथ' लानांगोन। जों साफ्रोमबो गारजेन आरो समाजखौ जों दिनै खावलायदों। मैयानि समाव नोंथांमोना दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। नाथाय जों नुनो मोनो दायनिगिरिफ्रा जिबायदि साजा मोननांगौ बे मोनालासे उदां अख्राङाव थाबैनो फैयो। बेनि सायाव मा बुंनो सानो? जि रेप केसनि दायनिगिरिफोर बाहाय गुबैयै साथाम जि मुसलमान हारिनि जि दायनिगिरि खालफिफोर बिथांमोनखौ पुलिस प्रसासना गोख्रोङैनो थाबैनो हमनानै होबाय आरो बेनि थाखाय जों बिथांमोननिसिम प्रसासनखौ जों साबायखर बावदों। आरो बे जाथायनि सायाव जि मोनसे जास्टिफिकेसन बा जोंनि जि मोनसे न्याय, बे न्यायखौ मोनगोन होननानै जों थारैनो फोथायदों। मानोना बेखौ माइनर केस हिसाबै पक्स' केसनि गेजेरजों बे बिसारा जासिगोन थाबैनो आरो बे पक्स' बिसारनि गेजेरजोंनो फासि होनांगौ होननानै जों मैया बयबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै हारिनि फरायसा आफाद आरो माहारियारि आफादा ज' जानानै सात्र साथ्रि रायजो राजा ज' जानानै जोङो दुखुनांथाव जाथायनि सायाव थिखा आरो गरिहना होदों आरो जोंनो न्याय मोननांगौनि थाखाय जोङो सरकारनिसिम दाबि दैखांदों आरो आसा खालामदों दिनैनि जि प्रसासन, पुलिस प्रसासन, स्पेसियेलि डिसि आरो एसपि बिथांमोननि जि मोनसे गोथार गोसोजों अयनाय जाथायनि सायाव जि बिसार बिबेसना बियो आयेन बायदि सोलिबाय थादों। बिथांमोना जोंनो खौरां होबाय थादों आरो जों बेनिखायनो फोथायनाय दं आयेननि गेजेरजों जों बे बाराव निस्सय दायनिगिरिखौ जोङो साजा होनो हागोन। जों मोनसे फोथायनाय लाखिदों। थेंक इउ।